गिबियावनो बिटिआरनि मानगोनां सीएम बिथां प्रमद बर' सारनिसिम जोङो महरगिरिनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरगोन। मानोना बियो जोंनि गोलाव समनि मोनसे आसामोन, सिमांमोन। दिनै बे सिमाङा मोगथाङाव जाफुंसारबाय। बेयो जोंनि थाखाय, बर' हारिमुनि थाखाय मोनसे जारिमिनारि गोग्गाथाव सान। जिखिजाया बड' स्नि आर्टिस्टेसना जोंनि बर' हारिमुखौ फेहेरनांगौ, फोजौनांगौनि थाखाय गुबुन गुबुन समाव बायदिसिना हाबाफारि लाबाय थादों, खामानि मावबोबाय थादों। जोंनि हारिमुखौ फेहेरनो गोनांबा बा डेभेलप खालामनो गोनांब्ला जितु सावथुननि जि रल, बे रला माने खोब मख'जाथाव। बेखायनो जों सावथुनखौ गोजौ थाखोनि खालामनानै दिहुननानै बे सावथुनखौ जाहाथे गुबुनारिफ्राबो नायो, बेफोर खोथाखौ जों सिन्था खालामबोबाय थानाय जादोंमोन। गतिके गोजौ थाखोनि सावथुन दिहुननो गोनांब्ला जोंनो सिनेमा हलनि जे गोनांथि दङ, बे गोनांथिखौ जों सानखांनो हादोंमोन। आरो बिनि उनावहाय गुबुन गुबुन समाव जोङो सरकारनो माने मेम'रेन्डाम होबोबाय थादों। फैयै फैयै दिनै जोंनि बिटिआरनि गभर्नमेन्ट अर्थात मानगोनां प्रमद बर' सारआ जोंनि बे मेम'रेन्डामखौ सन्मान होनानै गिबि खेबनि थाखाय गंद' सिनेमा हल लुफुंगासिनो दङ। दिनै माने सेरफांगुरिनि लुफुंनाय खामानिया जोबनायनि उनाव दिनै बेखेवनो हाबाय। गोसोखौ खोब गोजोननाय मोनदों। जों बेखौनो आसा खालामगोन जोंनि सावथुन दिहुनगिरि बिथांमोना बेबायदि प्लेटफर्मनि गेजेरजों जाहाथे इयुनावहाय गोजौ थाखोनि सावथुन दिहुननायनि थाखाय थुलुंगा मोनो। आरो गोजौ थाखोनि सावथुन दिहुननानै जाहाथे जों गुबुननोबो जोंनि बे सावथुनखौ नायहोनो हायो। आरो गुबुनफ्रा जेला जोंनि सावथुनखौ नायगोन, अब्लानो जोंनि हारिमुवा गुबुनजों मिथिजागोन बा जोङो फोसावनो हागोन। निश्चय बियो दिनै जे सिनेमा हल जोंनि गेजेराव गिबि खेबनि थाखाय जा 6टा सिनेमा हल लुफुंगासिनो दं, बिनि गेजेरजों जोङो मोनसे डिसिप्लिनाव लाबोनो हागोन। आरो साफ्रोमबो दिहुनगिरिया बा डाइरेक्टरफ्रा बे सावथुनखौ गोजौ थाखोनि जे खालामनो नांगौ, बे खोथाखौ सिन्था खालामगोन। बेनो जोंनि मोनसे आगानसे जौगानाय। आं आसा खालामगोन इयुननि समावहाय आरोबाव जोङो बिनि अनगायैबो गोबां माने सिनेमा हल मोननो हागोन। आरो बे बाथ्राखौ दिनै बेखेवनायनि बे हाबाफारियाव सीएम सारआ जोंनो खोथा होलांदों दे उननि समाव जोङो लासै लासै बेबायदिनो सिनेमा हलखौ लुलांबाय थागोन होननानै। जोंहा जोंनि जायगायावहाय बर'फोरनि ओनसोलाव जोङो 50निफ्राय माने 60-70हालागै मिनि सिनेमा हल लुफुंनो हानाय केपासिटि दङ। मानोना जोंनि बर'फोरनियाव सावथुन अनसायग्रानि आंखाल गैया। गतिके बेखिनिखौ जों फुल प्रेजेक्ट खालामनो हायोब्ला जोङो सावथुनखौ गुबुन गुबुन जौगा हारिनि सुबुंफ्रा जेरैबायदि सावथुन दिहुनो, जोंबो बेबायदिनो सावथुनखौ दिहुनलांनो हागोन।